उरायलाबायनाय थाखा भिडिअ नाथाय आं गरसेबो मोनफेराखै नाथाय गोबां मानसिया मालाय उरायलाबायनानै थानाय बायदिसो नुखायो हाबदों आरो हाबदों जोंहाथ' गैया उरायलाबायनानै दं जों मानो ओरैनो बेखारै थानो नाथाय भिडिअ बानायो मोजांखौनो बानायनांगोन हारिनि थाखाय खुनु लस जानो मोननाय नङा भिडिअ बानायो मोजांखौनो बानायनांगोन नोंनि थाखाय सोरहाबा माबा मोनसे जागोन सोरनियावबा माबा मोनसे नांहैगोन बे भिडिअखौ नों माब्लाबाबो दा बानाय बे फेसबुक इउटुब इन्स्टानिखौसो बुंदां मालाय उरायलाबायनायल' थानाय नुखायो नालाय ओरैल' खालामनांगौ माने फैजोबो आरो मा जोंहा गैया सम नांगोन र' नायनानै ओरैनोल' थायो नालाय फल'फोर खालामस्लाबायनांगौ साबस्क्राइबफोर खालामस्लाबायनांगौ जायालै गावसोरजों बायोलां बिदिबाथाय